Hi guys, good morning लोगोफोर आंनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो आङो बरायनानै लाग्रोनाय जाबाय स' जोंनि दिनैनि भिडिअ'आनो जाबाय जोङो बेंटलाव न'आव थांसिगोन आरो बिराद गोबाव जाफैबायमोन नालाय नै रायलायनाया बारा जायाखै गय जाना लादों आं ओंखाम जानायखाय 1.5 मासानो जाबायमोन आरो ना ओमफ्राय जों दिनै थांनोसै ओमफ्राय आं थांनो गोनां गैयामोन जोंना हासबेन्डासो थांग्रोगौमोन आरो ना ओमफ्राय आंबो थांखानोसै फिसाजोआबो गगा मोनदों खिनाय जादों ओमफ्राय जोंना हासबेन्डाबो जादों थेवब्लाबो थांनोसै आरो जोंनाबो सबा मोनफैबाय थादोंना ओंखायनो थांनोसै आरो ना बेसे गोबाव थानो 1.5 मास खालि जाबाय थानायाबो दिनै लास्ट भिडिअ आरो नै टटलापारायाव मण्डल माखा बैथिं जोंनि गिर्जा थाङो ओरैबो गामि हाय नै बुथुआ ओरैहायलाय नै सापात बागान एसे ओरैहायलाय न' जोंना न'आ हानिसै नै देनांसो लुगोन पाका हाबाला আজি যাম ঘৰত आरो 2 बोसोर पिছত আহিম थाङाखै आबौ दा 10 टाना थांसै 8:40 दङ ट्रेना हाय हान ब्लग आउट मा खालामसिदोरा हाय गाइस माला मामायासो हाय होनो गोजांदोंलाय फुंजामुथि सिखारनाङानि एकदमबारे थख्ला थख्लि सोनाङानो ओंखारबाय दिनै चिराङावहाय मोजां नांदों माथो फुङाव थाबायनो मोननाय इदि थांनोसै जुगुचाका ट्रेनाव देलाय हा अबाव थांसै औवा याहौनि बाय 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 बे बोरमाया सोरानिबा बिनोमोन नांगौलै मैया सैमाया अरनो नागिरदोंमोन mana? Mathole mana zubko? Bah, थाबायनो हाबाय हारसिंनो जों दायो नै ट्रेन स्टेशन मोनफैबाय टिकेट दानना लानोसै नेदों नों ट्रेन हा गारिजों गारि मानसिया बिराद जाबाय नै लोगोफोर ओरैबो बिनि सिगां गंसे दं आरो गुवाहाटि थांनाय नै जोंना बिहावफ्रा लाजियो केमेरा नुजानो बिखुनजोआ नै फिसौजोखौ नागारहरनो बादों माथो होनबावनाय बिदिनो जाखायोना लोगोफोर नै बिन गंसे फैगासिनो दं बे गुवाहाटि थांगोन ओमफ्राय जोंनाथ' डाइरेक्ट बङाइगाव नालाय एसे उनावसो ट्रेना खारजेनबाय लोगोफोर ओमफ्राय जों दायो नै बिदाय लाबाय ओमफ्राय एसे इमसनेल जाबाय आरोखि फाइनालि लोगोफोर जों दायो नै बङाइगावआव मोनफैबाय जोंनि बङाइगावआव ओंखारफैबाय मेंफैजोब्बाय गैला आं लोगोफोर नायदो बेगबो बोगासिनो दं आं नै मेंजोब्बायलै डाक्टरानो दायो बङाइगावनिफ्राय सासे आदानि दखानाव स्कुटि दोनदों नालाय स्कुटिखौ लानानै लदनायसै न'आव लाजिफैबायसो बिबेके बुलिसिना
लाजि फैबायना नोङो फाइनालि न' मोनफैदों लोगोफोर मेंजोब्बाय फ्रेस जानोसै बा न' मोनफैना लाजिबाय नोङो न' मोनफैबायलै जों नै मेंजोब्बाय दे लाजिबाय हाय होनलाय दे हाय होनलाय आबै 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 मोनफैनानै दुगैखांबाय गानबाय जोमबाय ओमफ्राय नै फिसाजोखौ उनथिं बाना लादों आं नै मेगनफोरानो देलं-लं जाजोब्बाय खोमसियावनो सिखारनाय ओमफ्राय बिबो जा गोबावदोसो उन्दुलांदों ओमफ्राय आरो दसेनो सिखांफिनदों बिदि जादों आरोना बोरैबा जाजोब्बाय महरानो गाइखेरनि संख्रि साहाबो लोंबाय बिस्कुट गोथाव लाना फैदोंमोन रास्किट बादिनो आरोना नै न'आव फैलायबाय दा आंनि बोराइनि न'आव गय बागानखौल' नुसिगोन बिथिंहाय जा साफ्लाय बागानखौल' नुयोमोन ना ओमफ्राय दायो जोङो दुब्लियाव थांनोसै बेसरखौ जा गोसोखांदोंमोन ना गावबा गाव खस्थ' खालामनायखौ बयबो नायनो लुगैखायो ओंखायनो जोङो दायो नायनो थांनोसै आरोना बेसरखौ माबायदि जादों आंथ' फैनो गोनाङानो गैयामोन दिनै जोंना हासबेन्डआसो फैनो गोनांमोन आरोना ओमफ्राय उनाव खस्थ' जागोन होननानै माने जोंना फिसाजो बिफाखौ नागिरोना मामायाबो बाबाया बुंबाय आरो थांग्रोदो होननानै थांफाखादो उनावबा डिस्टार्ब जागोन जोंबो थांखागोन उनाव होनना बुंबाय आरो ओमफ्राय नङाबा मामायाबो फैफानो गोनांमोन बिबो ओमफ्राय बे उनाव फैसिगोन आरोना बाबाजों मामाजों फैसिगोन आरो जोंनाव आलासि जानो ओमफ्राय दा आङो फैफाखाबाय मुथुजों माने बिजामादैखौ हारसिं जाजानो गियो नालाय बिसोरो ओंखायनो आंखौबो थिनहरफाखाबाय थांफाखादो दे होमबालाय होननानै आबै फिसायाबो डिस्टार्ब खालामगोन होननानै आरो ओमफ्राय आं थाबावनो लुगैदोंमोन ओमफ्राय फारसेथिं बेसरखौबो नायनो लुगैबाय आरो थाया नङा एफा गोबाव थाबायना आङो डिसेम्बरनि 11 तारिखआव थांनाय दिनै 29 जालायलांबाय मेंसोबाय नै फिसाजो आंना बेसरानोथ' माबायसा जाखो मुथु दिनैनि दिनाव बोरैबा जाजोब्बाय नो दुरबल आंथ' दहाय स्कुटि सायाव गोबा बुलायबाय माबा ट्रेननिफ्राय ओंखारनानै स्टेसनाव आङो अट' गाखोदों आरो लास्टआव जबाय ओमफ्रायथ' जा बोरैबा मोनबाय गोबास्रनानैसो फैबाय थानायाव ससेयाव स्कुटिजों माबा लाखि होनानै गोबाबाय आरोना ओमफ्राय स्र' मोजां मोनबाय आङो ओमफ्राय दा फैनाय लोगो लोगोनो दसे जिरायनानै दुगैबाय माबाय मोजां मोनलायबाय आरो ओमफ्राय माथो ओंखारा जादों फुङावनो खोमसि खोमसि अमा बिबुदों ओंखाम जानायमोन जों मामाया मैयानो संना दोनखादोंमोन ना टटलापारानि गासैखौबो बिराद मिस खालामबाय थासिगोन एफा गोबाव थाहैनाय बयखौबो लोगो मोननाय आंनाबो फिसाजोआ बिथिं थांनानै जा मोजां मोनदोंमोन बयजोंबो हेपि गावजों मिलायनाय गेदेरबाबो उन्दैबाबो बुरैबाबो सिख्लाबाबो बयजोंबो थानानै मोजां मोनदोंमोन आरोना बे बिराद इन्जय बिनि थाखाय आरोना जोंनि थाखायबो ओमफ्राय बेखौ खुसि जानाय नुबानो जोंबो खुसि जायो आरोना बिनि खुसियानो जोंनिबो खुसि नङा होमबा बे जा मोसानाय मानाय सोरजोंबा मिनिनाय एदावनाय जा मोजां मोनखायो आरोना नायनो ओइ र' मा सिगां थाङो मानामुनि ओंखारबाय मानामुनिखौ खानानै बड'लेण्ड बासावसो हरनोसै आं उदालगुरियाव ओजाय न' खाथियाव मोनबाय बायलाना सिगांनि बायदि मारै मोनखो ना नागारना फैनो बादोंमोन दुरबल मोनफैला दुगैलाबो दुब्लिबारि नै दायो बेलासि जाबायलै लोगोफोर मामा माथो उनथिं थानानै दख'ना गिबुरबाय आङो नोंलाय हमलाय मथ' हा उल जिजोंनो माने जोमनाय जिजों बाबाय आरो मामाखौ गामसाफोरा सुनांगोन ना बेखौ बानाय जिया दहाय ट्रेनाव लाबोनाय मानाय उसुबिदा मोननानै मामा हाय लासना आयो नै नोंनाव दे
Này mutu malah hai này hai hin kai stana te mah boleh kerja hai le masana abi mon kegesngaखै नोङो दैया बे बङाइगावनिफ्राय स्टेशननिफ्राय ओंखारनायाव ना अट' गाखोनायाव जा मुद' दुखु नांथावना मोखां सोम-सोमल' जादों दा ओमफ्राय बोरैबा नांलायबायमोन आङो गोसो जाहरदोंमोन खोमा ट्रेननिफ्राय ओंखारबाय खुगायानो गैखाला रावानो सिरिखा ओमफ्राय दा हरावसो मा खालामनोसै ना मेंनानै गावबो उन्दुगोन नायनोसै सप्तासेसो माबायसा खालामो ओजा थांनायावथ' मामालानाव थांनायावथ' सिगाङाव एसे गाबबाय थादोंमोन बियो मानो होनबा खिनायाबो मोजां जायाखैमोन बिया ने मुतु बेयाव थाङैनि सिगांनिफ्राय बे खि गोरा जाखादोंमोन ने बे पाइप सानो खामदोंमोन आंलै आरो रानस्रावना बुस्थुआ ने ड्राइ जायोना मा दादा मेंसोयोलै गोजान लामा थाबायनायाबो धेमालि नङा फिसा लानानै दहायथ' जा गाबदोंमोन ट्रेनाव उन्दै गथ' दंमोन आरोना सासे बामदोंमोन फैबाय जोङो मोनफैबाय जोंहानि बेसर बारियाव नायथारनोसै मुतु बेसरा मोजां जादों माथो बेसर गोदानै नुफैनानै गोसो गुद-गुदनो नै जि बरिया जाबाय नै बेसेबां दिन नांबावगोन बियो फिथाइया रानो फार्स्ट टाइम ना ओरै देखायना हो ओरैबो ओरै बारा मोनथियो मा बेसे गोबाव नांबावगोन सप्तानैसो नांबावगोन खोमा बारनायावसो फटक लानो मोनासै जों ने खम गोमोबां बारदोंमोन बे बिबारानो ओमफ्राय ओरै देखायलाय मामा नायलाय हाय होनलाय सिना नों ओरैबा होनो माथो नै बेखौनो फोसाबलांदोंमोन जों लोगोफोर बेजों बारा जायाखै नै बे सुलाया आइ बे माबा जाबाय माथो बैयो मोनब्रोदहांबायानो नै लासैनो थो नायलाबाय आङो बेसर बारिनि थिंबो नोंलाय माबायदि मोनखो दिनै नुफैनानै आयु नै सोरहानि मोसौ पुरा हमै दोननानै बे लाफायानो आंथ' दा लाफाबो मोनजायाना मामाया खिनाय जादों नै बेफोरबायदि जानांगौमोन नै बेफोरबायदि जि मोजां जाखादों बेफोर रोदोंनो अयथासार बरियानो बेयाव दामोल-मोलखाना मबा दब्लाया बिराद मोजां जादों लाफाबो दंमोन दा नै लाफा जाजासां खनसायनानै जादो मोजाङानो बोरमा जाना होदोंलै बोरमा जाग्लुंबाय थायो बेखौलाय सोरबा खावदों नामा हा खाजायो आं जेबो लुगैयाखैलै नांगौ गाबोनफोर जागोनदां गाबोनफोर जानोथ' अला बाथोन ज्रोम बेखौ सोरबा खावदों नामा माथो गेसें जाना दोङो माबायानो माथो फाथिखिनियानो खावदोंरा जों मालिक गैयाब्लालाय खावखागोन ना दुनिया लाङि दुनिया र' मुथासे ज्रोम बाथोन गाबोन थालिराबो खावजोब्बाय खोमा थालिराबो खावबायदां ओइ ने मोजां जादोलै बेसरालाय जानाया फाथो माबा बेसरनि उनाव देमसिनो मा होनो फाथो होलायनोसै फानग्राया माबायाखै थगायाखै गाहाय-गाहायावनो दालाय खामानि सैथोखौनो बुंदोंमोन ना फानग्राया थालिर बागाना सोरबा खावबायबा सेस खावथोंसै माथो बुंनालाय
kucing tenang. Mimi Jaya dah, Mimi Jaya. Berat minggu. Mama, tenang. Nele. Mana hoakhै? दुनिया नै नोङो जाबा दा बायसाबा बन खनस्रायोमोन आरोना अर सायनो ओमफ्राय दा दुनिया खनस्रायदों गग' लोंगौमोन मा दा दौगोन आं न'आव दे गाबबावलाय दे आबैया माबासो गाबदों गाबबाव दे Abai ini lemah. Boleh nggak abai ini beri deh mah. Ayo. Hai. Kami cium sudah kami nak. Bukan deh. Nol leh. Boleh. Nol abi beri deh. Deh. Nol leh nunggu. Deh. Nol leh. जों दायो नै लोगोफोर बिसरबो नायनानै फैबाय आरो ओमफ्राय न' फारसे फैफिनबाय होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसैलाय लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन ला दे बाय बायसै लोगोफोर बाय ओमफ्राय नै माने आंना वाइफआबो ओजों बिमाजों रायज्लायहरदों ब्लेसिं बिबैजोंहाय सफैनायनि खिथाहरदों दे होनब्ला बाय बाय लोगोफोर Gabdeng.